एयारफोर्स स्टेशन खुलुमबाय आं दा दंफैयो दा नै खोन्थालाय शिलं पिकआव दंफैयो दा नुदों दा शिलं पिकखौ एसे माबा खालामलाय केमेरामेन एसे दा बे शिलं पिकआव रायजो राजाफ्रा बिराद फैदों बिराद गिदिर माने जुम जायो आरोखि बे जायगायाव माने शिलंखौनो नुजोबो बिराद मोजां आरो नै समायना रमायना बिनि ट्रेडिसनेल माबाजों बिसोरो देखायनो थाखाय बेयाव माबा होयो आरो ड्रेसजों मानसिफ्रा ओमफ्राय बै गोजौआव दरबिन दङ बिराद गिदिर दरबिन बेजों शिलंखौ टाउनखौनो गासिबो नुहुरजोबो आरो सोर जादों लोंदों गासिबो थाबायदों बेफोरखौ गासिबो नुहुरजोबो आरो हाय गाइस मैं दिदम ब्लॉग यूट्यूब चैनल पर स्वागतम জনালো আজি মই দেখাব বিচাৰিছোঁ শিলং পিক ইয়াতে আহিছোঁ আপোনালোকে দেখা পাইছে চাগে অলপমান দেখাই দিয়ক এইটো হ'ল আৰ্মি এৰিয়া মানে শিলঙৰ আৰ্মি এৰিয়া জাগা আৰকি এইটো ইয়াত আহিলে বহুত ভাল লাগে একদম ভিউ পইণ্ট আৰু এইটো কাৰণে মানুহবিলাক বহুত ঘূৰিব আহে আপোনালোকে আহিব লাগে তেতিয়া আপোনালোকে গম পাব আৰকি মই এতিয়া আপোনালোকক এটা এটাকে बिराद मोजां मोजां जायगा हेगलेगे साइ थाबाय शिलंखौ बेजोंनो नुहुरजोबो ओइ नाहरलायनो बेजों অলপমান ফেৰি দিব নেকি কেমেৰা ল'ব নেকি আমাৰ কেমেৰা ল'ব আপোনালোকে ক'ৰ পৰা গুৱাহাটী আচ্ছা আচ্ছা ওচৰতে আমি এই হেৰি ওদালগুৰি गासिखौबो नुहुरजोबो नुबायना एकदम नुहुरजोबो आं बिदि लागोन दे शिलंखौ नै बेनिफ्राय नुहुरजोबो गाहायनिखौ गाइस मोनदोंना बे शिलं टाउन आरोखि नुदों दा बिराद भिउ पइन्ट आरो बियो बयनिफ्राय जौसिन पइन्ट होनजायो आं नैयाव गाखोनो र' गाइसमोन गोजौआव गाखोनानै नोंथांमोननो देखायनो नागिरदों आं र' फै गोजौआव गाखोनानै देखायनो नागिरदों माबायदि नुयो नोंथांमोना गोजौनिफ्राय शिलं टाउनखौ एसे खोन्थाहरनोसै आरो दै नैबे सिरियाव गाखोबाय माने बे भिउ पइन्ट आरोखि नुदों दा नै स्टेडियामखौ नुदों र' दसे स्टेडियाम बेखिनियावनो जों हर थानाया बेखिनियाव थादोंमोन आरो दिनै हराव जोमै खोबजोबदों दिनैहाय बिराद माने अखा हादों बोजों बेजों नै दंफां दंला बिराद दंफां दंजोबो बेजों नैथिंबो जि मोजां नै जों सानैबो दंफैयो बेयाव गाइसमोन आरो सासे दंबावो बेयाव बहा थाखोथाय जों साथामजों फैनाय जादों बे जायगायाव धनन्जय धनन्जय फैदो बेयाव फै बेयाव मोजां नुहुरथारो बिनिफ्राय फै जों थांसाथ' बै साइडजों थाबायाखैना जों
아니 카시니 가세요. वाह बढ़िया लगा रे आपको पूरा ना अभी हम लोग को लगाने का है भैया बहुत देर से रखा वो आ गया आपका आ गया चलो जोबजासिम नायनानै होनायनि थाखाय आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर थाबाय हेकट लके सवाबाबे धन्यबाद थाकिल थैंक यू।